हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा दिनैनिफ्राय माइ हागोन आरोना लोगोफोर। जोङो दायो थांगासिनो आरोना साथामजों, सानैबो आंनिनो आइ बिखुनजो आरो बै सासे उन सुरा हमनाया आंनि आइ बिखुनजो असेथार आरोना। बै सिगाङाव थांनाया जोंहा न' खाथिनि आइ आरो। हानो फैबाय दिनै दायो थांगासिनो आरोना लोगोफोर जोङो माइ हानो फोथार मोनहैहांबायानो आरो। सान्दुंआ गोसाथार। सैमायाबो बिदि सिगां सिगां फैबाय आरोना। जोंहा माइखौ दिनैनिफ्राय हाजेनबाय आरोना लोगोफोर। साहा फुदुंखांबाय आरोना आङो। माइ हाग्राफोरखौ एखिजा हागासिनो। बेहाय लोगोफोर माइफ्रा जोंहा बेफोरो गोथां गोथां आरो नै ओरैजाय नुहुरानो माथो। नै जाला सैमायाबो फैफाखायो। नै माइ हाग्राफ्रा फैगासिनो आरो आं साहा फुदुंनो फैग्रोदोंमोन आरोना। ओरै साब्रै आंजों साबा न'नि गोजा आरोना। हाजिरा लायाखैनो न'नि गोजा हागासिनो दायो। ओंखारबाय आरोना जोङो। नायनै दायो थांनो ओंखारबाय जोङो। नै गोथां गोथां बेफोरबो मोनसिगोनानो, माइयानो मोनजोबथारबायहाय। नै मोनाबाय सान हाबबाय, नै खोमसि नुलायलांबायहाय। सोरबा नाय सासे माबा मोसौनो गांसो लादो आरो। दायो थांबाय आरोना न'आव, मोनाबायबो नालाय माइ हाखांनानै। नै आइमोनाबो मोनाथारबायहाय, खोमसियानो जाहांबाय। 2,000 years later. मोनायाव ओमफ्राय थास'जों ना ओंख्रि संबाय आरोना जोंहा। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर, बाय बाय।